गिबि गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ हामबाय होनदों आं। दिनै बिरबाय बिथाङानि बिसि आरो गथ' हिनजावसा उन्दै दं, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा अननाय आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै जाय बिथाङा जोबथेसालियाव गोबां सम संग्रामनि गेजेरजों जोबथेसालियाव दं, जोबथेसालियाव थानाय हिसाबै आं बिथांखौबो हामबाय होनदों। मानो होनब्ला जों जाथिनि थाखाय गोबां सम होनानै दिनैसिमबो जोबथेसालियाव बिथाङा थानांदों। दिनै बिथांनि न'खराव जिफोरखो जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारा बिथांनो थानो थाखाय आरो बिथांनि गथ' गथाया मोजां जालांनायनि थाखाय जि न'खौ हरदों, न'खौ बानायनो जोंखौ बिथोन होदों, जों बानायनानै होदों। आरो बेजों लोगोसे बिथांनि जि संग्राम, बिथांनि संग्रामखौ आं सेलुट होयो। मानो होनोब्ला दुखु दाहा सहायनानैब्लाबो बिथांमोना गथ' गथाय बिसि फिसा नागारनानै दिनैसिम जेलाव दङ। उननि खेब समफोरावहा आं सानो बिथांमोननि जि साननाय सिन्था धारना बेफोर गासैबो मानाव गेदेर प्रमद बर' सारनि थ्रुयै गासिबो जाफुंजोबगोन, जोंहा बेखौ फोथायनाय दङ। आरो बे फोथायनायखौ लानानैनो जों खामानि मावदों दायो। गतिके नैबे न'खौ जाय बिथाङा जोंखौ बानायनो थाखाय बिथोन होबाय, मानाव गेदेर प्रमद बर' सारा, बिथांखौ आं अधिक आंनि गोसो सिंनिफ्राय आं धन्यबाद होयो। दायो जे जाय बिथांमोनहा दासिमहालागै जोबथेसालियाव जोबनानै दंजायो दङ, बिथांमोननि थाखाय बिटिआर खुंथाया माबा मोनसे नोंथांमोनजों सावरायदोंमोन? जों दिनै सिङाव हाबनानै मोनथिदों, जों जिहेतु साफा साफा इउपिपिएल कर्मि जानानै दङ, खुंबाय थानाय जि सरकार बेजों जोङो लोगो हिसाबै हाबफानानै जोङो खामानि मावदों। निस्सय बिथांमोननि गनायनि बेलायाव मानाव गेदेर प्रमद बर'आ खोथा होदों। बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बिबाना मानाव गेदेर प्रमद बर' सारा बिथांमोनखौनो, बिथांमोननि न'खर गारजेनफोरखौनो लानानैनो सावरायदों। आरो निस्सय माबा मोनसे बिथांमोननि गनायनि लामाया फैगोन होननानै जों आसा खालामनानै दङ। नैबे समाव जे गोबांथार बारग' एनडिएफबिफोरा एनडिएजों बेबायदि मदद होबाय, आरो नाथाय माखासेफोरा दासिमहालागै बेबायदि मदद होआखै। दा बिथांमोनहा मानो थाखाय होआखै होनना नोंथांमोना बुंसै? बे खेथ्रआव आं मोनसे खोथाखौ बुंगोन जे गासैनिबो साननाय हनाय सिन्था धारनाफोरा एखे नङा। हयथ' बिथांमोना बबेखौबा साबसिन नुहुरदोंबो जानो हागौ। बेयाव बे लेखायै बिथांमोना गुबुन गुबुन इनिसिएटिभ लालांदोंबो जानो हागौ। खिन्थु आंनि नुनायाव, आंनि दा नैबे परिबेसाव जों जिहेतु संग्रामजों 18 बोसोर गावखौ बावसोमबोबाय, आं सानो जों जिहेतु सुक्ति खालामनानै फैबाय, एनडिएफबिआ सुक्ति खालामखांनायनि उनाव मोजाङै सुक्तिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामलांनांगौनि जोंहा थांखि दङ। इमप्लिमेन्ट खालामलांनांगौब्ला जों एनडिएफबिआ सरकारजों थाना खामानि मावाब्ला जेबो जाफुंनाय नङा। गतिके एनडिएफबि हिसाबै, जुदि एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो ज'है जाय सरकारानो सालायाथों, दा प्रमद बर' सारा सरकार सालायबाय थादों, बेजों जुदि सिथाबनानै खामानि मावाब्ला, सिथाबनानै जुदि बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनो होननानै सिन्था खालामाबा, जों हयथ' माखासे बेलायाव थालांनोबो हागौ। बेखायनो बिटिआरखौ जिहेतु प्रमद बर' साराबो सागान होदों, मानब गेदेर गोबिन्द सारमोन आरो रन्जन दैमारि सारमोन, बिथांमोना सागान होदों। सागान होनायनि उनाव बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि माबाया मा होनगोन बेखौ, दायित्वआ बिथांमोनहा दं। बेखायनो बिथांमोना दायित्वखौ लानानै दिनै खामानि मावदों। गतिके जायफोरानोखि दायो
निउस मिडिया जाला मालाहै बाथ्रा बुंलाबायदों हयथ' बिसोर हिस्टरिखौ बुजिया जोंनि एनडिएफबिनि हिस्टरि जोंनि संग्रामनि हिस्टरि बेखौ बिथांमोना बुजिया बिथांमोना मोनथियाखै जों माबे समाव माबायदि अलखदाव गावजों गाव माबोरै नासयलायनानै जों जिबन खुंबोनांखो हारिया दिनै खौसेथियै सान्थियै माबायदि अबस्थायाव फैदों हयथ' बिथांखिनिखौ मिथियाबो जानो हागौ आं सानैसो मानसिनि खोथाखौ सिन्था खालामनानै नायो बुङो दिनै बिथांमोना जेसांखिनि बुङाथों मानो बिटिआरआ बा जोंनि बर'फ्रा मालाबाबो जोबस्रांनायनि लामायाव गैलिया जों मोनसे मोजां परिबेसखौ लानानै बा मोजाङै जोङो गावनि सेफगार्डफोरखौ जों बानायनानै लानो हाबाय जोंनि संग्रामनि गेजेरजों जों गुबुन गुबुन गौथम आरो जायफ्रा आर्म्स हमनानै संग्राम खालामबोबाय जायफ्रा गणतान्त्रिकै आन्दलन खालामनानै संग्राम खालामना दिनै नैबे जोंनि थांनानै थानाय अबस्थाखौ जि खालामबाय बर' हारिनि दिदोमै गावनि थामोनथाखौ बानायनानै लानो हाबाय बिथांमोननि गासैबो बर' गौथुमफोरनि संग्रामनि दारैनो दिनै जों बे अबस्थाखौ मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।